खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी बर' हारिमु मोजां मोननाय आरो बर' सावथुन दिहुनगिरिफोरनि थाखाय बिटिसि हारिमु बिफाननि मावफुं सोद्रोमा महेश्वर बसुमतारी बिथाङा गोजोनथाव बाथ्रा एबा मोजां रादाब फोरमायदों। नंगौ, गोलाव समनिफ्रायनो बर' हारिमुनि थाखाय खामानि मावबोनाय लोगोसे नारा नाथाब्लाबो बर' हारिमुखौ जौगाहोनो थाखाय जाय बिथांमोना खामानि मावबोदों बिथांमोनखौ अनसुंथाइ एबा बिथांमोननो अनसुंथाइ होनायनि बाथ्रा बुंदों बिटिसि हारिमु बिफाननि महेश्वर बसुमतारी बिथाङा। बिटिसिनि एबा लोगोसे बिसानि डेलिगेट बेखेवनाय हाबाफारियाव बिटिसिनि हारिमु बिफाननि मावफुं सोद्रोमा महेश्वर बसुमतारी बिथाङा बेखेवना हैनायजों लोगोसे बिसानि जाबायदि जेंना बे जेंनाखौबो मावफुंनायनि थाखाय खोथा होदों बिटिसि हारिमु बिफाननि मावफुं सोद्रोमा महेश्वर बसुमतारी बिथाङा। महेश्वर बसुमतारी बिथाङा फोरमायदों दि बिटिसिनि मोजां देंखोगिरि आरो फावगिरि आरो मोजां दामगिरिफोरनो बोसोरारि अनसुंथाइ होगोन होननानै खोथा होबाय बिटिसि हारिमु बिफाननि मावफुं सोद्रोमा महेश्वर बसुमतारी बिथाङा। लोगोसे थांनाय 5 बोसोराव माखासे हारिमु बिफाननि खामानि मावनो आद्रा थालांनाय बेफोरखौबो आबुं खालामनानै होगोन होननानै खोथा होबाय बिटिसि हारिमु बिफाननि मावफुं सोद्रोमा महेश्वर बसुमतारी बिथाङा। मानो होनना बुङोब्ला रोजा रोजा हारिमु एबा बर'नि हारिमुखौ गोजौ फारसे लांनो थाखाय खामानि मावबाय थानाय बिथांमोननो थाखाय एबा बिथांमोननि थाखाय आथिखालनि हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिटिसि सरकारनिफ्राय गोबां अनसुंथाइ होनाय एबा बिथांमोननि जेंनाखौ आबुङै सुस्रांनायनि थाखाय खामानि मावगोनखौ खोथा होदों दिनै बिटिसि हारिमु बिफाननि मावफुं सोद्रोमा महेश्वर बसुमतारी बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला बिटिसिनि कालचार बिफाननिफ्राय बिटिसिनि मोजां देंखोगिरि, बिटिसिनि फावगिरि आरो बिटिसिनि मोजां दामगिरिफोरनो माबायदि बोसोरारि अनसुंथाइ होलांबाय थागोन बेखौ महेश्वर बसुमतारी बिथांनि बुंनायनिफ्राय जों आबुङै मिथिना लादिनि। बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशनखौ जेला दादों बे समावबो दंमोन आङो। दा जेनेबा दिनै नै आरो कमिटि दानायाव दिनै थाफानो मोनबाय, खाफाल गोनां होननानै सानदों आङो गावखौनो। आरो मोनसे गोख्रों कमिटि जानांगौ, एक्टिभलि बेखौ मावनांगौ। दा बड' फिल्म फेस्टिभेल बानायनाय, आर्टिस्टफोरनो एवार्ड होनाय, माने कालसारावबो नै एक्टर एक्ट्रेसफोरनोबो बेबादि हाबाफारिफोरखौ मावनाया टेकनिकेल बिराद माखासे खामानि बाव फैदेरगोन आरोखि। सिलेक्सन खालामोबा माबादि खालामगोन, बोरै माने बियो बेस्ट एक्ट्रेस जागोन, बोरै बियो बेस्ट एक्टर जागोन, बेस्ट प्रडिउसार बोरै जागोन, बेस्ट स्क्रिप्ट राइटार बोरै जागोन, बेफोरखौ दिहुननांगौआ सायख'नांगौआ माने बिराद माने गिदिर खामानि। नङाबा बेखौ लानानै बिराद नांलाय खमलाय जागोन। सोर सायख'आ बेखौ, बेथ' बेस्ट एक्ट्रेस जानो नाङामोन, माबा नाङामोन, अनेक बेबादि माबा आरोखि। दा बेनिखायनो बे जेला बेनि जों माबा कमिटि दागोन, जुरि बर्ड दागोन, बे समाव बिराद सानै हयै दानांगोन जाहाथे माने बिथांमोन सायख'नायखौ रावबो डिसपुट खालामनो हाया, भुल हमनो हाया, बेबादि आरोखि। दा आङो आसा लाखिदों दा डेलिगेट जागोन, आं बेखेवना होबाय। बे डेलिगेटआव मोजां रायज्लायनानै कमिटि, दा बोथोर लायै बोथोर जों दा गभर्नमेन्टआव दं, जोंजों जाहाथे रायज्लायनो उसुखुथु जाया, उसुबिदा जाया, बेबादि मोनसे मोजां कमिटि, गोख्रों कमिटि दाना लाजानायखौ आङो लुबैदों। जाहाथे बे बोसोरबायाव मावनो गोनां आद्रा थानाय थांनाय गभर्नमेन्टनि आद्राखौबो जाहाथे मावनो हायो, गोदान आरोबाव खामानि मोजां मोजां जाहाथे मावलांनो हायो, बेफोरखौनो आसा लानाय जादों आरोखि। नोंथांनि फारसेनिफ्राय ग्रेन्डसनि एवार्ड होनो नोंथाङा जे फोसावदों, माबायदि सरकारनिफ्राय नोंथांनि फारसेनिफ्राय? नोङो सरकारसो, बिटिसि सरकार, बिटिसि सरकारनि कालसारेल डिपार्टमेन्ट आरो सिनेमा आरो थियेटार डिपार्टमेन्ट, बे मोननै डिपार्टमेन्टनिफ्राय सिनेमा आरो थियेटार थाबाय, बाव एक्टर एक्ट्रेसनो होनो हालायबाय, आरो कालसार डिपार्टमेन्ट बावबो बेनिफ्रायबो कालसारेल जायफोर मेथाइ खनग्रा एक्टिभिटियाव थानाय बेनो माने डिपार्टमेन्टेलिसो होनायखौ फोसावदों आं। बान्था होनाय जागोन गभर्नमेन्टनिफ्राय, डिपार्टमेन्टनिफ्राय। नै जोङो बेसिकेलि ग्रेन्डनि नैथियाव गोजाम थागोन, गोजामनो होग्रोगोन जोङो। जायफोरना अनेक बोसोर जाबाय, बिराद मोजां पारफरमेन्स खालामो, माने एइलिं आर्टिस्ट होननाय मोनसे माबा थागोन आरोखि, बे बिथांमोननो होग्रोनाय जागोन। गोदानाथ' खनलांबाय थागोन, बेबो मोनहैगोन, गोदानाबो मोनहैलायगोन, बिदि जागोन आरोखि। आसाम आफादाव बर' राव लिरनायखौ बोखारनाय दावराव दावसि जागासिनो ससियेल मिडियाआव, बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो?
दा बेखौथ' बोखारनायनि खोथा फैया, मानो होनबा बियो जोंनि बर' रावा भारतबर्षनि 8 सिडुलनि राव। आसामावबो जोङो माने एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज ओरै मोनखायो जोङो बेखौ बोखारनो हाया आरोखि।